मोनसे जाहोन दङ माने बड'लेण्ड इंखं टेलिभिजना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां हाबाफारि लाबोदों बे हाबाफारियानो जाहैबाय अल इन्डिया लेभेलाव मोनसे मोसानाय बादायनाय हाबाफारि बै हाबाफारिनि मुङानो जाहैबाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं MGNरेगानि खामानिखौ मोजाङै मावफुङैनि थाखाय साबा एकाउन्टेन्ट सासपेन्ड गारिजों लोगोसे दैमायाव गलांना गोमानाय बिफा फिसानि सह बोखांबाय धुबुरीयाव ATM लुट खालामनो नाजानाय साबा सिखाव हमदों कर'नाजों असमिया खबर खौरांलाइनि बिगोमाया जिउ गोमाबाय तामुलपुराव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय ज' BPFआव हाबफैदों दानिया आबुं रादाब MGNरेगानि आसनिफोरखौ थि रोखोमै मावफुङै आरो गावनि गोहोखौ गोरोन्थियै बाहायना सोरखारि मावथांखिफोरखौ मोजाङै मावफुङैनि थाखाय मोनबा डेभेलपमेन्ट ब्लकनि साबा एकाउन्टेन्टफोरा सासपेन्ड खालामजाबाय बेजों लोगोसेनो साबा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार भिडिअफोरनोबो जाहोन खिन्थानायनि नटिस जारि खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजानाय साबा एकाउन्टेन्टफोरखौ फारियै कार्बि आंलं जिल्ला लाम्बाजं ब्लकनि उइलसन फुक्र क'क्राझार जिल्ला गसाइगाव ब्लकनि रन्जित कुमार नार्जारी मरिगाव जिल्ला मायां ब्लकनि अशोक सयकिया उदालगुरि जिल्लानि उदालगुरि आरो रौता ब्लकनि हरेन्द्र कलिता आरो सामित आली होननानै मिथिनो हादों ओरैहाय MGNरेगानि खामानिखौ मोजाङै मावफुङैनि थाखाय साबा भिडिअ फारियै मिताली काथारपि बिमला बरगयारी जुरि सयकिया सखेमलि बड' आरो मदन बर्मन मोननि हेंथायैबो जाहोन खिन्थानाय नटिस जारि खालामदों धेमाजि जिल्लायाव दालांनि रेलिं बायना गारिजों लोगोसे दैमायाव गलांना गोमानानै थानाय फिफा फिसा टंकेश्वर कलिता आरो रिकी कलितानि गोथै सहखौ दिनै आइटेन गारिजों लोगोसे बोखांनो हाबाय नाथाय गोब्राब नाजानायनि उनावबो SDRFनि जवानफोरा गारि ड्राइभारखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै आरो बे अपारेशना सोलिगासिनो दं मख'नो गोनांदि बिस्तिबारखालि लखिपुरनि टंकेश्वर कलितानि नखरनि सोद्रोमाफोरा प्राइभेट गारिजों सिलापथाराव हाबा जानो थांनाय समाव धेमाजि सिसि बरगावनि गेलुवा दालांनि रेलिं बायनानै दैयाव गलाङो बबेखानि बे जाथाया जानाय लोगो लोगो साखाथिनि सुबुंफोरा दैयाव बाज्रुमनानै टंकेश्वरनि बिसि आरो फिसाजो गेदेरखौ रैखा खालामनो हायो नाथाय ड्राइभारजों लोगोसे टंकेश्वर आरो फिसाजो दुइसिना दैयाव बुखारजाना गोदोलाङो सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव रैखा मोननाय बिमा फिसामोनखौ देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट होनाय जादों ATM लुट खालामग्रा सिखावफोरनि मोनसे हानजाखौ धुबुरी पुलिसा हमनो हादों मिथिनो मोननाय बादिब्ला DSP त्रिनयन भुयानि दैदेननायाव अपारेशन खालामनानै गौरीपुर ATM लुट खालामनो खाबु लानाय साबा सिखावफोरनि टीमखौ हमनो हादों गौरीपुराव ATM लुट खालामनो नाजानानै हमजानाय सिखावफोरखौ बिहारनि राहुल रय बरपेटानि सैयदुल इस्लाम आमिनुल हक आरो क'क्राझारनि साजान आली आरो मुक्तार हुसेन होननानै सिनायथिनो हादों दाखाथि खालामनो नाजानायाव बाहायनाय गंसे वेन्डार कार गंसे बाइक गंसे 7.65 mm पिस्तल थरनै गोगो गुलि गंसे LPG सिलिन्डार गंसे अक्सिजेन सिलिन्डार गंसे आयरन काटार आरो गोबां मुवा बेसादफोरखौ पुलिसा जब्द खालामनो हादों बबेखानि रायजोआव गुबुन गुबुन ATM लुट खालामनाय जाथायफोराव हमजानाय दाखाथिफोरनि टीमा लोब्बा दंमोन होननानै पुलिसा फोरमायथिदों मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव धुबुरी पुलिसा केस फाइल खालामनानै नायबिजिरनो जागायबाय होननानैबो मिथिनो हादों आसामाव बयजोंबो मिथिजानाय सानसेयारि असमिया खौरांलाइ असमिया खबरनि बिगोमा रन्टु दासआ दिनै फुंबिलियाव जिउ गोमाबाय
गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव रन्जु दासआ दिनै गुवाहाटी नोगोरमानि गंसे प्राइभेट देहा फाहामसालियाव गावनि जोबथा हां लादों। बेनि बागै देहा फाहामसालि खुंथाया सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला रन्जु दासआ सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दंमोन आरो थांनाय दानसेनि सिगांनिफ्रायनो देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट लागासिनो दंखायोमोन। बबेखानि रन्जु दासखौ कभिड टेस्टबो खालामनाय जादोंमोन, नाथाय दिनै फुंबिलियाव रन्जुआ जिउ गोमाखांनायनि उनावसो बेनि रिपर्टआ फैदों आरो कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। ओरैहाय जिउ गोमानायनि उनावसो रन्जु दासनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनाव बिनि नखरनि सोद्रोमाफोरखौ देहा फाहामसालियाव हाबहोआखै होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों। बाक्सा जिल्ला कुमरिकाटा ओनसोलनि गयबारि ब्लक बिपिएफ आरो दारांगाजुलि ब्लक बिपिएफआव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय दोलो नोगोरै हाबफैदों। गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा बिपिएफआव जइन जाफैनाय हाबाफारियाव रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारिया बाहागो लानानै हाबाफारिखौ गाहामैनो जाफुंहोयो। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिजेपिनि लाइमोन हान्जानि लेङाइ आफादगिरि रिंसार बर' कातिन्द्र दास आरो आसाम रायजोआरि बिजेपिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि रिलन मुसाहारिनि दैदेननायाव सा 400सो सोद्रोमाफोरा बिपिएफआव जइन खालामफैदों। बेनि अनगायैबो इउपिपिएल आरो अना बर'नि सोद्रोमाफोरखौ लाफानानै 700सो सुबुङा बिपिएफआव हाबफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय, आं रिंकुमनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolendinkongtelevision.com।